खुलुमबाय लोगोफोर बयखौबो नै फैगासिनो दङ नोंथांमोननि सेराव देग्लायनि सबसे हाई बाजेटजों दिहुननो लादों रबि नार्जारी आदानि नाजानायाव थैसाम 2। बेवहाय बयजोंबो सिनायजानाय आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन लोगोफोर, जेरैहाय रबि नार्जारी, मनालिसा हाज'वारी, लीना बसुमतारी, बिक्रम बसुमतारी, लंकेश्वर आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन लोगोफोर। दा बे थैसाम 2आ गोबां भाइरेल जागासिनो दं आरोना। ओंखारैनि सिगांनो बुहुद नुनो मोनगासिनो दं इउटुब, ससियेल मिडिया, फेसबुक। ओमफ्राय नै बियो थैसामनिमोन आरोना, सिगां फिल्मनि थैसामनिमोन बियो ट्रेलार। बेखौ ससे होफानाय जाबाय आरोना। बुहुद हिट जादोंमोन आरोना बे थैसामा। बेनिफ्राय दायो थैसाम 2 फैगासिनो दं लोगोफोर, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। सुपार हिट जागोन, बुहुद आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर। बिराद हिट जादोंमोन। ओमफ्राय नै बेवहाय जोंहा माने बयजोंबो सिनायजानाय आदा बिक्रम बसुमतारी, बिथांखौबो नुनो मोनगोन आरोना बे थैसाम 2आव। बिथाङा पुलिसनि रल मोनदों आंनो फोरमायनाय बायदिबा, आंनो खिन्थादों आरोना। बेनिफ्राय गावनि माबायावबो मा होनो चेनेलावबो बुंनानै होखादों थैसाम 2आव माने पुलिसनि रल होननानै। नायनो आंथ' जोबोर एक्साइटेड। बेनिफ्राय नै दैमुमोनबो दङ बे थैसाम 2आव, मनालिसा, लीना, नै बिथांमोनानो फाव खालामगोन। डेन्जार हिट जागोन आरोना। केमेरामेना गोजाननिफ्रायसो फैनाय ना मा होनो। बहुद एक्साइटेड जाखाबाय आङो। बेवहाय माने थैसाम 2खौ लानानैनो गासिबो आर्टिस्टफोरखौ जमा खालामनानै बेवहाय मोनसे माने फुजा होनाय सोलिदोंमोन लोगोफोर। नै रबि नार्जारी आदाया बयखौबो नायनो थाखाय माने नेनानै थाबानो जाबाय आरोना, नायनो थाखाय बयबो लोगोफोर। सुपार हिट जाखागोन, सबसे हाई बाजेट। वाव, खोनानायावनो डेन्जारखा। थैसाम 2 नै आब' लंकेश्वरा। नायनो बिराद एक्साइटेड जाबाय आं। बेनिफ्राय दा माने शुटिं सोलिगासिनो आरोना लोगोफोर। बुहुद भाइरेल जागासिनो दङ दायो। नै बिक्रम बसुमतारी पुलिसनि रल मोनदों आदाया।